फासि होनांगोन, बिसोरखौबो फासि होनांगोन। रावखौबो एक्सकिउज खालामनाय जानाय नङा। आरो जि खालि फासि होगोन, ओइ खालिनिफ्राय बे जायानो जाथों, बियो सासे बर' फिसा। दिनै जोंनि गोरबोआ गाबखांदों। मा आखल बेलाय? इन'सेन्टफ्रा सोमावसाराखै नामा? इन'सेन्टफ्रा मानसि बुथाराखै नामा? आलफाफ्रा मानसि बुथाराखै नामा? सोर सोर मानसि बुथाराखै आसामनि हिस्ट्रियाव? सोरखौ फासि होदों आसाम सरकारा? सोरखौ फासि होदों बर' दिनै दिल्ली सरकारा? बिथांमोननि एजेन्सिसफ्रा मा खालामदों? दिनै नुवाखै नामा बिथांमोना? रायजोफोर, जोंखौ खुगा गैया होननानै, रायजो गैया होननानै, आयेन कानुना जोंनि आखायाव गैया होननानै बिथांमोना जा गोसो बेखौनो खालामगोन, जों आरो सहायनानै थागोन, बियो खुनु दिन जानो हाया। रायजोफोर, बे खुनु दिन जानो हाया। जेब्ला बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामदों, जोंनि आइजोफ्रा राजा लामायाव ओंखारदों। जेब्ला बर' जोहोलावफोरखौ नायगार नायगार गावथारदों, जोंनि रायजो राजा, गोरिब गुन्द्रा, आइ आफाया राजा लामायाव ओंखारदों। आरो दिनै बर'फ्रा खौसे, लेखा गोरों, लेखा रोङै बयबो खौसे। बर'फ्रा दिनै साफ्रोमबो बर' फिसायानो बड'लेण्डनि थाखाय, बर'नि सोमावसारनायनि थाखाय खौसे। आरो बेबायदि समाव जुदि सरकारा जोंनि हारिखौ धंस' खालामनायनि हाबाफारि लायोबा, बेखौ जों खुनुदिन सहायनो हानाय नङा रायजोफोर। दा नंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन, नैबे सेप्तेम्बर मासाव जोंहा दिल्लीयाव फिसा हाबाफारि दङ, जों सानैसो दैदेनगिरिफोर थांगोन। अक्ट'बर मासाव जोंहा मोननै सुबुं गौमा दङ। नभेम्बर मासाव जोंहा दिल्लीयाव हाबाफारि दङ। आरो डिसेम्बर मासाव दिनैसिम जाफेरै मोनसे हाबाफारि मावनांगोन रायजोफोर। बे क'क्राझारनिफ्राय लानानै धेमाजिनि गेजेराव सा सानजा मोनसे माइ दुब्लि नायगिरनाय जाथों, जेराव खेबसेनि थाखाय खमसे खम 5 लाख बर' फिसाफ्रा खौसे जानांगोन, खमसे खम 5 लाख। आरो ओइखालिनो भारत सरकार, आसाम सरकारखौ जोङो हुसियार खालामनानै होनांगोन जे जानला मानलाखौ जों मानिनाय नङा। बे बर'फ्रा गावनि मोनथायनि थाखाय गावनि न'नि मानसिफोरखौबो स्पेयार खालामबोआखै, नागारबोआखै। आरो बे बर'फ्रा मालायजों जुजिनानै फासयनायनि, खर' गंग्लायनायनि खुनु खोथा गैया रायजोफोर। हागोन ना हाया रायजोफोर? दा बेखौनो आं खावलायबाय जे दिनैनि समाव जोंनि लाइमोनफोर, सेंग्राफोर जेरैबायदि थासारियाव दङ, जोंनि संग्रामा दाबो जोबाखै रायजोफोर। जों राजा लामायाव दङ, जोङो फोथाराव दङ, जोंनि सेंग्राफ्रा दाबो हाग्रायाव दङ, जोंनि सेंग्राफ्रा डिजिगनेटेड केम्पआव दङ, जोंनि सेंग्राफ्रा दाबो, लाइमोनफ्रा 24 घन्टा हाबा मावगासिनो दङ। सोरबा साइकेल सालायदों, सोरबा आथिंजों थाबायदों, सोरबा जाय जेरै हायो, जोंनि रिभलिउसना सोलिगासिनो दङ। दा बे समाव रायजोफोर, आं बेखौनो खावलायगोन जे दिनै बर' संग्रामखौ जोबनाय फारसे लांनो, बर'नि उदांस्रिखौ जोङो मोनफुंनो थाखाय मोननै लामानि हाबाफारिखौ जों क्लियार खालामनांगोन। मोनसेया जाबाय राजखान्थिनि उदांस्रि, जोंनि हाखौ जोंनो बेंनो मोननाय, जोंनि खाफालखौ जोंनो दानो हानाय, जोंनि स्कुल, कलेज, इउनिभारसिटि गासैखौबो जोंनो सोरजिना लानो हानाय, बे मोनथायखौ मोननो हानाय उदांस्रि। गुबुन मोनसेया जाबाय जोंनि हारिनि गेजेराव खोमसि फोथायनाय, गावजों गाव सन्देह खालामलायनाय, जौ जुवा, थिर, दायना दायनि बुथारनाय, खोमसि फोथायनाय बायदिसिना थासारिनिफ्राय उदांस्रि मोननाय। बे मोननै उदांस्रिखौ समान समान लानांगोन रायजोफोर। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, दिनै सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव हाबा मावनायनि हारिमुवा लासै लासै जोबलांदों, लेखा फरायनायनि थासारिया जोबलांदों। दिनै बेसेबांबा गाज्रि थासारि, जोङो कुवालिटियावबो गैया, कुवान्टिटियावबो गैया जाबोदों रायजोफोर। फारसेथिं जोंहा कुवालिटियाव गैया, लेखा फरायनाया गुन गैयै जालांबाय जोंनिया। गोदो गोदाय साफा सानै जि फरायदोंमोन, गुन गोनांमोन। लासै लासै लेखा फरायनायनि गुना जोबलांबाय। लेखा फरायनो नागारनानै सेंग्राफ्रा मबाइल आरो बाइकआवल' बेस्थ' जाबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बिनिफ्राय जोङो उदां जानांगोन। जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरखौ नोजोर होनांगोन। बावैसो अदालगुरियाव इन्टालेक्चुयेल मिटआव जोंहा सिनियरफ्रा बुंदों, केटिएम बाइकखौ बेन खालामदों होननानै। माबा केटिएम बाइक ओंखारदों। दा बेफोरो गाज्रि थासारि रायजोफोर, मिनिनायनि खोथा नङा बियो। हारिया बबे लामाजों थांदों? जोङो रां सोमावसारबाय राव, थुनलाइ, हारिमु फोथांनायनि, जोङो सोमावसारबाय राजखान्थि मोनथायखौ मोननायनि, नाथाय जोंनि सोमावसारनायखौ रांखान्थि उदांस्रिनि सोमावसारनायखौ जोङो जागायनांगोन। क'क्राझारनिफ्राय लानानै सानजा खर'सिम, श्रीरामपुरनिफ्राय। जेसेबांखि जोंनि लाइमोनफोर दङ, बिथांमोना जेसेबां दखान पहार दङ, मार्केट दङ, खुनु मोनसे मार्केटफ्राव, जोंनि हाथाय बाजाराव जोंनि मानसिफ्रा फानलायनाय फाननायाव गैया, बायनायावल' दङ। रांखान्थिखौ जोंनि आखायाव लाबोनांगोन। दा नंखायनो जायफोर सेंग्राफ्रा साख्रि बाख्रि गैया, हाबा मावनायखौ जोङो गोसो होनांगोन। मालाया जोंखौ जाहोफैनाय नङा। रायजोफोर, दिनै थासारिया मोजां जाबाय, समा मोजां जाबाय। जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्राबो खोथा बुंनांगोन। मोनसे समाव बुजिस्लाबैयाव जोंनियाव खोथा बुंलायनो हानाय थासारि गैयामोन। इन्टेलेक्सुयेल खोथाफोरा खोथा बुंबाबो बुथारलायनाय साजा होनाय जायोमोन, केपिटेल पानिशमेन्ट होनाय जायोमोन। दा बेबायदि थासारि गैला, जों ओंखारबोनांगोन। गुबुन फारसेथिं गावखौनो गेरेमसा आरो गेदेमा हारि महरै गायसननोब्ला गुबुन हारिफोरखौ अननो रोंनांगोन, गुबुन हारिफोरखौ मान होनो रोंनांगोन। बिसोरो जोंखौ जेसेबां मुगैथों, जोंनि जेसेबां इनाय सानथों, जोङो जोंनि आखलाव बिसोरखौ बे आखलखौ दिन्थिनाङा। दे मालायफ्रा जोंखौ कनस्पिरेसि खालामो, जोंनि सायाव फान्दायो, जोंखौ बोरै धंस' खालामनो। आसामाव दिनैबो गोदान गोदान पलिसि, मालाबा फर लेंगुवेज फरमुला, मालायनि रावखौ जों फरायनांगौ, मालाबा माबा माबि जोंनि सायाव जाबसिननानै होनो नागिरो। नाथाय जों बेखौ गनायबोआखै। दिनै एलपि स्कुलनिफ्राय लानानै इउनिभारसिटिसिम बर' मिडियामाव प्रब्लेम, जेंनायानो जेंना। मास्टार गैया, मा गैया, बर' मिडियामा थैहां थैहां अबस्था। बे मानि थाखाय जाखो? आसाम गभर्नमेन्टआ बेखौनो खालामदों। राव थुनलाइ हारिमु जायगा ओरैबायदि अबस्था। नंखायनो जेराव दङ जोङो, बेवहाय जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ मोजाङै सिबिनांगोन। रायजोफोर, हारिनि फारसे सांग्रां जानांगोन। बेनिखायनो दाख्लै बे अदालगुरियावनो इन्टेलेक्सुयेला खावलायनाय बायदि आंबो बुंनो नागिरदों जे दिनै जोंनि जातियताबाद माहारिबादा सोंलु फैदोंनो, मानो बर' गथ'फ्रा गावनि बिमाखौ आइ आरो बिफाखौ आफा होनला? दा सासे सानसुमाया होनदों जे खमसे खम 70% जोंनि बर' गथ'फ्रा बिमा बिफाखौ आइ आफा होनला। ओंखायनो आं खावलायदों, फैगौ 2 अक्ट'बर महात्मा गान्धीनि जोनोम सान आरो महात्मा गान्धीया ब्रिटिशनि जिखौ गाना होननानै खुना गारनानै भारतनिफ्राय, माने ब्रिटिशनिफ्राय भारतखौ उदांस्रि लादोंमोन। आरो जोंबो बर'आ उदांस्रि मोननो थाखाय, गावनि हारिखौ मुलुगाव गायसननानै होनो थाखाय बे महात्मा गान्धीनि जोनोम साननिफ्राय मालायनि राव, मालायनि सोदोब बिखौ गावनि बिमा बिफाखौ लिंनायाव बाहायनो मोना। बर' रोंदा रों साफ्रोमबो मुलुगाव थांना थानाय बर' फिसाफ्रा गावनि बिमाखौ आइ आरो बिफाखौ आफा होननांगोन, लाजिनायनि खोथा गैया। जातियताबादा बेनिफ्राय जागायनांगोन। रायजोफोर, जोंनि गाननाय जोमनायखौ फोथांनानै लाखिनांगोन। दे बे गासैबो खोथाफोरखौ साननानै आङो नोंथांमोननो बेखौ खावलायदों जे टटेल रिभलुसननि खोथा, जोङो माखासे बिथिङाव कम्प्रमाइज खालामनो मोना। दा आं बारा गोलाव बुंला। रायजोफोर, जोंहा माखासे दैदेनगिरि दङ, बयबो गुसुं गुसुं बिबुंथि लाखिगोन। दिनै जोङो फिन नैबे सुबुं गौमानिफ्राय जोंनि जार्निखौ जोङो सुरु खालामफिनबाय आरो बिनि उनाव कन्टिनिउ मुभमेन्ट जागोन, कन्टिनिउ गुबुन गुबुन हाबाफारि जागोन। दा बेवहाय माइ हानायजों लोगोसे, न'खरनि खामानि मावनायजों लोगोसे जाहाथे सोमावसारनायखौ गोख्रोङै लांबाय थायो। दिनै आसामाव, इण्डियायाव आं दानिनो बुंदों, सरकाराबो आसरित जिनिस। जाय होख्रावो, जाय बुंनो रोंगो, जाय माने आगोलाव थाङो, बेखौसो नायसनो। जाय उनाव थायो, बेखौ मालाबाबो नायसनजाया। दा बेनिखायनो जों ओरैबायदि थासारि खालामनानै दोननांगोन इण्डियायाव, गाबोन गोदान रायजो सोरजियोबानो एक नाम्बाराव जाहाथे बड'लेण्डनि नामा फैग्रोयो। दा नंखायनो आं सेंग्राफोरखौ खावलायदों, दिनै टुइटार, फेसबुक जि जायो, कन्टिनिउ बड'लेण्ड आन्दलना सानसे जाबा मा जानो, मास मोनसे गाहाम बेखौ टुइट खालामबाय थानांगौ, हरबाय थानांगौ। मिडियायाव जोंहा बियो ओंखारबाय थानांगोन। दा अब्लासो बे बड'लेण्ड आन्दलन। दिनै गुबुन जायगानिफ्राय फन खालामो मानसिफ्रा, नै नोंथांमोना ओरैबायदि प्रग्राम खालामदों, ओरैबायदि प्रग्राम खालामदों, इ मुभमेन्ट खालामदों, राजा लामा जथेदों, बिराद सोलिगासिनो दङ, जोंनिफ्रायनो गुबुनफ्रा सोलोंगासिनो दङ होनदों। आरो आसामनि बे हारसाफोरखौ जुदि एसे गोसोखौ गलि होनांगौबा, गोसोखौ थेर बेथेर खालामनांगौबा, जोंनि सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानांगोन। बिथांमोननि अबस्थायाबो मोजां नङा। रायजोफोर, दिनै एनआरसिखौ लानानै, सिटिजेनशिप बिलखौ लानानै बिथांमोननि अबस्थायाबो गाज्रि। बिथाङा सानदोंमोन, मैदेराथ' खुनुदिन सरखार दानो हाला, ओंखायनो बिबारावनो गाखोनानै जाथिखौ दानोसै। थाङै थुङै बिबारखौ दिनै सरखार दाहोना लाबाय। बिथांमोनाबो बुंबाय, जाति माति भेटि, हा बिथाखौ सोरजिगोन, हारिखौ लाखिगोन, बेबायदि बुंनानै सरखाराव फैबाय। गोदै गोदै बुंनानै नै सरखाराव जिरायना लानानै एनआरसिनि खामानिया गन्दगल जाबाय। सिटिजेनशिप बिल पास खालामबाय। दायो खुनु मोनसे खामानिया गद गैला। दिनै अबस्थाया बिथांमोनाबो जोबोद गाज्रि आरो बिनिखायनो बुंदों, "Hit the iron when it is hot." सोरा जेला गुदुं जायो, अब्ला देनांगो, अब्लासो सिखा रुवाया जोङो सोरजिनो हायो। ओंखायनो दायो आसामा गुदुं जादों। बे गुदुं जानायाव सिरि थानो मोना रायजोफोर। जोंहाबो गावनि जायगायाव गावनि आवाजखौ होबाय थानांगोन। खालि जोंहा नान भाइलेन्ट, रावखौबो जोङो गोरोन्थिखौ खालामनाङा। सोरबा अनाय खुबैथों, सोरबा मायबा मोनसे आखल दिन्थिदों, बेफोरखौ लानानै जोंहा खर' सानो नाङा। जोङो जाहाथे बेवहाय एकदम डिसिप्लिनजों थाङो, डिसिप्लिनजोंसो जोङो दावहाखौ देरहागोन। रायजोफोर, आंहा 100% बिसास दङ जे बड'लेण्डनि जि सोमावसारनाय, बियो जिर' थांनाय नङा। दिनै नङा गाबोन बड'लेण्डआथ' जाखानांगोनानो। बेजों लोगोसे बर' आइ आफाफोरनि हास्थायनाय, गांनाय उखैनाया सानसे नङा सानसे जेरैखि जाया जाफुंगोन आरो बियो जोंनि खामानि मावनायनि सायाव सोनारगोन। এই সময়ত মই এইটোকে ক'ব বিচাৰিছোঁ, আজি অসমত জাতি মাটি ভেটি গঢ়া এটা চৰকাৰ আছে। তেখেতসকলে কৈছিলে শৰাইঘাটৰ শেষ ৰণ আৰু সেই শৰাইঘাটৰ শেষ ৰণত অসমীয়া জাতি বচাও হ'ব। আজি কি কি কৰিছে, অসমৰ ৰাইজে দেখিবলৈ পাইছে। অসমীয়া জাতি বাচাইছে, অসমীয়া ভেটি বাচাইছে না অসমীয়াৰ মাটি বাচাইছে, অসমৰ ৰাইজে খুব ভালদৰে জানে। আমিতো খুব ভালদৰে নাজানো, কিয়নো সেইটো জনাৰ সুযোগ আমাক দিয়া নাই, চৰকাৰো দিয়া নাই আৰু বেচৰকাৰী জাতীয় বেগম বিলাকো আমাক এই সুযোগটো দিয়া নাই। গতিকে আমাৰ খুব ইচ্ছা থাকিল, অসমত এই চৰকাৰখনে যি কৰে অসমৰ ভালৰ কাৰণে কৰক, অসমীয়া জাতিটোক বাচাই ৰাখক, ইয়াৰ ভাষা সংস্কৃতি, থলুৱা যি বাৰেবৰণীয়া সংস্কৃতি বাচাই ৰাখক। সেইটোৱে আমাৰ তৰফৰ পৰা শুভেচ্ছা থাকিল। কিন্তু আমাৰ প্ৰশ্ন, এই চৰকাৰখনে আমাৰ ভাষা সংস্কৃতি ৰক্ষণাবেক্ষণ দিবনে নাই? আমাৰ ভূমিৰ নিৰাপত্তা দিবনে নাই? বড়োসকলে আজিলৈকে এই সংগ্ৰামত নিজৰ ভূমিত, নিজৰ মাটিত, নিজৰ দেশত, নিজৰ ৰাজ্যত, নিজৰ পিতৃপুৰুষৰ যিটো সম্পত্তি, ইয়াৰ অধিকাৰৰ সংগ্ৰাম কৰাত 5000 শ্বহীদ হ'ব লগা হ'ল। আমি প্ৰশ্ন কৰিবলৈ ওলাইছো, এই 5000 শ্বহীদ কিহৰ কাৰণে হ'ব লগা হ'ল? এই 5000ক যিসকলে হত্যা কৰিলে, এই হত্যাকাৰীবিলাক ক'ত আছে? এই হত্যাকাৰীবিলাক শাস্তি দিবনে নাই? আজি ভাৰতবৰ্ষৰ অসমত, উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত নতুন নতুন কিছুমান যোজনা চলাইছে। আজি ফাঁচি দিয়ালৈকে গৈছে, আমি দেখিবলৈ পাইছো। সংগ্ৰামীসকলক ফাঁচি দিয়ালৈকে আজি গৈছে। কিছুমান এজেঞ্চিৰ হাতত এৰি দিছে। যিসকলে অধিকাৰ বিচাৰিছিলে, সাংবিধানিক অধিকাৰ, কিছুমান এজেঞ্চিক ঠিকা দি দিছে, আপোনালোকৰ দায়িত্ব নাই নেকি? ইফালে কৈছে, আমি সকলো ভাতৃত্ব মিলি থাকিব লাগিব, একে জাতি, একে ভাই মিলি থাকিব লাগিব। আজি এই মিলি থকাৰ কাৰণে যদি সকলো চিন্তাই কৰিছে, কিয় কিছুমান এজেঞ্চিক এটা এটা জাতিক ঠিকা দি দিছে আপোনালোকে? আমাৰ প্ৰশ্ন, আজি নেইলিত যিসকলে হত্যা কৰিলে, কাকবা ফাঁচি দিয়া হ'ল নেকি? গহপুৰত যিসকল হত্যা কৰিলে, কাকবা ফাঁচি দিয়া হ'ল নেকি? আজি আলফা নেচিয়ানৰ সংগ্ৰামত যিসকলে হত্যা হৈ গ'ল, এইসকলক ফাঁচি দিয়া হ'ল নেকি? আজি চৰকাৰে কি নীতি অৱলম্বন কৰিছে, আমাৰ প্ৰশ্ন জাগিছে। এই বড়োসকলৰ সংগ্ৰামত 25,000তকৈ বেছি জেলত যাব লগা হ'ল। কি কাৰণত জেলত যাব লগা হ'ল? কিয় এই মানুহবিলাক জেলত নিয়া হ'ল? এই প্ৰশ্ন আজি সুধিবলৈ ওলাইছোঁ আমি অসম চৰকাৰক। কিয় এই ভূমিত আমাৰ নিজৰ অধিকাৰ বিচাৰিব পৰা আমাৰ যি অধিকাৰ নাই নেকি? এই ভাৰতৰ সংবিধান আমাৰ কাৰণে কি? এই জাতি মাটি ভেটি ৰক্ষণাবেক্ষণ দিয়াৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰাৰ অধিকাৰ আমাৰ নাই নেকি? যদি আছে, কিয় এই 40 বছৰৰ সংগ্ৰামত 5000 মানুহ হত্যা কৰা হ'ল? তো এই কাৰণে আজি আমি চৰকাৰক ক'ব বিচাৰিছোঁ যে বড়োসকলে চিৰ প্ৰতিজ্ঞাবদ্ধ, যেতিয়ালৈকে বড়োলেণ্ড নহয়, ইয়াত হত্যাই কৰক, জেলতে থওক বা ফাঁচিয়ে দিয়ক, যেতিয়ালৈকে বড়োলেণ্ড নহয়, এই সংগ্ৰাম চলি থাকিব। আৰু আজি আমি কৈছোঁ যে আমি অহিংসা গণতান্ত্ৰিক পদ্ধতিৰে আমি সংগ্ৰাম কৰিম আৰু এই সংগ্ৰামত কোনোবা যদি ষড়যন্ত্ৰ কৰে, এই সংগ্ৰামটো যদি কোনোবা মুখিমূৰ কৰিব ওলায়, এইটো বিটিচিৰ ভিতৰতে হওক বা বিটিচিৰ বাহিৰতে হওক, বড়োসকলে সদায় সজাগ। এনেকা শত্ৰু, এনেকা ষড়যন্ত্ৰ বড়োসকলক। আগতো প্ৰতিহত কৰিব পৰা নাই, আজিও নোৱাৰে আৰু আইন আহি থকা দিনতো নোৱাৰে। সেইকাৰণে আমি চৰকাৰক আহ্বান কৰিছো, অতি শীঘ্ৰে যি আলোচনাৰ নামত আলোচনা কৰি আছে, এই আলোচনাৰ নামত আলোচনা নকৰি পেলাই আপোনালোকে পলিচি লওক, আপোনালোকে সিদ্ধান্ত আহক, এটা সিদ্ধান্তত উপনীত হওক, যি সিদ্ধান্তই অসমীয়া জাতিকো বাচাই ৰাখে, বড়ো, ট্ৰাইবেল আৰু খিলঞ্জীয়া মানুহকো বাচাই ৰাখে। তেনেকুৱা এটা আজি আপোনালোকে নীতি লওক। সৌ সিদিনা দেখিবলৈ পাইছো ভূমিৰ নিৰাপত্তা, ইফালে বাংলাদেশীৰ আগ্ৰাসনত ভূমি শেষ হৈ গৈছে, আনফালেদি চৰকাৰী নীতিৰ নামত তিৱাসকলৰ যিটো ভূমি আছিলে, যিসকলৰ তিৱা ৰজাসকল আছিলে, আজি যি অঞ্চল বেলেন ব্লক, এই অঞ্চলত গুৱাহাটী চিটি এক্সপানশ্যনৰ নামত আজি ভূমি আগ্ৰাসন কৰিব ওলাইছে। যি ভূমিত ৰাভাসকলে নিজৰ ভাষা, সাংস্কৃতিক অস্তিত্ব লৈ জীয়াই থাকিব ওলাইছে, যি ৰাভা আছঙৰ অন্তৰ্গত এই এৰিয়া আজি ভূমি আগ্ৰাসন কৰিবলৈ ওলাইছে। চৰকাৰৰ নীতি বুজিবলৈ আৰু বাকী নাই। আৰু আমাক বুজাইছে, হৰিশংকৰ ব্ৰহ্ম কমিটিত যি ৰিপৰ্ট আহিব, যি আইন হ'ব, এই আইনৰ দ্বাৰা বোলে সকলো ভূমি ৰক্ষণাবেক্ষণ হ'ব। তেনেকুৱাই যদি হ'ব, হৰিশংকৰ ব্ৰহ্ম কমিটিৰ এই ড্ৰাফ্টত কি আছে পাব্লিক কৰক, ৰাইজক জনাওক, আমাক পঠিয়াই দিয়ক আপোনালোকে। আমি আপোনালোকক আহ্বান কৰিছোঁ, যিয়ে নকওক কিয়, বড়োসকল প্ৰতিজ্ঞাবদ্ধ। এই মাতৃভূমিত, এই পুৰুষৰ ভূমিত নিজৰ ভাষা, সংস্কৃতি, অস্তিত্ব লৈ জীয়াই থকাৰ কাৰণে যি পৰ্যায়লৈকে নহওক সংগ্ৰাম কৰিবলৈ বড়োসকলে প্ৰতিজ্ঞাবদ্ধ। সেইকাৰণে আমি চৰকাৰক আহ্বান কৰিছোঁ, আজিৰ সভ্য সমাজত এই গণতান্ত্ৰিক অহিংসাৰ এটা বাতাবৰণত সকলো আগবাঢ়ি আহিছে, সকলো আইন জানে, সকলো আইন বুজি পায়, সকলো এজনে সিজনক আজি ভালদৰে বুজি পায়। এনেকুৱা এটা পৰিস্থিতিত আমাৰ অধিকাৰ প্ৰদান কৰাত যাতে আপোনালোকে হেমাহি নকৰে, সেই কথা মই আহ্বান কৰিছোঁ। তো এইকাৰণে এই সংগ্ৰাম চলি থাকিব, যেতিয়ালৈকে বদলি নহয় এই সংগ্ৰাম চলি থাকিব। रायजोफोर, गोबां खोथा बुंला, फिन खेबसेबाव साबायखर जासिबाय आरो इयुनाव लोगो मोनबावगोन। सोमावसारनाया सोलिबाय थागोन, जाहाथे रायजो राजाफ्रा गोनो गोथो लाया। न'आव थांफिननानै बड'लेण्ड सोरजिनायनि खोथाखौ बयबो रायलायनांगौ आरो गावबा गावनि गामि ओनसोलखौ फोसाबनांगौ। जौ जुवा, दायना बुथारनाय, तिर खेला बायदिसिनाफोरखौ बन्द' खालामनांगौ आरो मोनसे सोद्रोम बर' समाज। हौवाफ्रा जिरायनानै थानो नाङा। जोङो नुनानै लाजियो, बिखा गावो, गारिनिफ्राय ओंखारनानै हालेवनोसै नामा बिदि सानफ्लांलायो। दिनै बर' बिमाफ्रा अन्थाइ बुनो गोनां जादों। सेंग्राफ्रा जुवा गेलेयो, तास गेलेनानै थायो, सायख्लुमाव केराम गेलेनानै थायो, बिमाया अन्थाइ बुगासिनो थायो राजा लामायाव। बेनिख्रुइ दुखुनांथाव आरो जेबो गैया रायजोफोर। दा नंखायनो आं खावलायगोन, अलसिया जानो नाङा, खामानि मावनो ओंखारबो बयबो, खामानि मावबासो ओंखाम मोनजागोन। बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ।